हेलो लोगोफोर, नै मादैया बेरे फुंजानि जानायनि लाहार फाहार खालामलायबायहाय नै थास' बिबार खायनोसैलाय ओमफ्राय देखायनोल' जाबाय नै खेंबो हाया मानोबो हाया फारसेथिं मबाइल फारसेथिं खामानिबालाय मारै जाबावगोन नालाय मादैना। वाव थास' बिबार अमा गोरान, मैया अमा गोरान फोराननाया बेखौ जानोसै मादैया दिनै बेजों बारा बुरजा नङा बेदराबो हिसाबनिसो। ओमफ्राय लोगोफोर सोर सोर नायनो मोजां मोनो भिडिअखौ आंखौ अननानै दिनैबो नायलांदोगोन। थास' बिबार ओंख्रि जानाय ओरैबायदि, थास'थ' नङा बेयो बासरसो जायो, बासर बिबार। वाव लोगोफोर अमा गोरानखौ एवबाय आंहा, मालाय बायदि बुरजा नङा दे, एसेल' आंना बेदर नाफ्रा मालाय बायदि बुरजा जाया, एसेल' थास' बिबारजों संनोसै, खेबसेनो संखानोसै। एवनाया जाबायहाय आंना। थास' बिबारजों अमाजों सोरा बेसिथारला माबोरै ओंख्रिया। नै बाहाय दालि रुगासिनो, जाबायानो दालियाबो। आं बिदि अपेनसो रुयोहाय लोगोफोर दालिखौ, एसेल' जागोन, जाबायानो। संख्रि साखिनांखानोसै। मैथा होबाय लोगोफोर नै थास' बिबाराव, न'निखौ फांनै फांथाम गांनै गांथाम होननाया फांनै फांथाम खाना होबाय। हाबाब मासिबां गिसिरखो, लोगोफोर मोनबाय नै, संख्रै बानलु साखिजोब्बाय आं। मोनथारबाय एबार। नै मादैया जानोसैलाय लोगोफोर, ओमफ्राय ओंख्रिया ओरैबायदि गोथाव दिनैना, मा होनो थास' बिबार ओमफ्राय मैथा अमा, बिराद गोथाव जाखादोंलै सयथिया। थास' बिबारजों जाग्रोनोसै, ओमफ्राय दालि बानलु गोरान थाइनै लाबाय। गरमथार लोगोफोर दिनैबो बोथोरा। ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि भिडिअखौ, आरो लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदाबो दे। अमा गोरान टाइमाबो हास्लाबथारलानो, लेट जाबाय। ओंखाम ओंख्रियानो थाब मोनाखै दिनैहा। आंखौ सासे मानसि कमेन्ट हरदों, आं जानायखौ आरो जानानै थैगोनखौ माखौ एसे दुगियो, मिनिनोसो ओंखारदों आरो आं बिदिखौ। जानानै थैयाबा जायालासिनो मारै थैनांगौ, जाबाबो थैखागोन जायाबाबो थैखागोन सानसेबाबो। बेखायनो जों आं बायदि जानानै थैनांगौ, रानथाब खुथाब थैनाङा। जादो दुब्ला दुब्लि थैदो, थैनायालाय सानसेबाबो थैखागोन आरो। मुलुग संसाराव उजिबाय बुलाय दे। मिनिनो ओंखारदों आं बिनि कमेन्टखौ, बेखायनो रायज्लायदों।
मिनिथाव मिनिनोसो ओंखारदों आं जेबो सानाखै जानानै थैगोनखौनो एथ' दुगैहोनायाव आहाबा मारै दुगै जाखो गोथाव गोथाव मोनजाबालाय बयबो दुगि जाखायो खुसि जाखायो मैथाया एखे ज्रोम जादोंना खैसिब सिब जादों मैथाया सिबाय फांखा मोनजायासै आंजों जाफानानै न' सिङाव जाबा मोनजागौमोन नालाय अमा गोरानजों थास' बिबारजों होनबाथाय आरो मा रायलायबावनो मारै जाखोथाय गरमानो थैगोनसो सान्दुंबो अखाबो हानदोंला सान्दुंसो दुंलांबाय दालियाबो बिराद गोथाव जादों एसेल' संदों आं मोनदो सारायाव रुना थाब थाब जानोसैलै गरमथार फांखा गैया मा गैया Kutubnya, dalia beli dulu cepet kadang. Aduh, balubu gesah, sandungbu gesah. Oमफ्राय लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर